जोबोद दुखु गोनां जाथाय आंनि फंबाय सर्ग ब्रह्मआ थांनाय 2 बोसोरनि सिगांनिफ्रायनो कर्नाटकनि हासान डिस्ट्रिक्टनि बेलुर होननाय जायगायाव खामानि मावनो दंहैयोमोन। बिथाङा थांनाय समबार मोनाबिलियाव रुंसारि जादों होननानै बा गावखौनो फोजोबना लादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। दा बे खौरां मोननाय लेखायै जोङो खौरां लानो थाखाय बे कर्नाटकसिम माखासे दा कर'ना भाइरासनि थासारिनि थाखाय जोङो थांनो हायासै। बेबायदि थांनो हायै थासारियाव जोंनि बेंगालराव थानाय बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसननि बानजायनायाव बा बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसननि आदामोनखौ जों खावलायहरनाय लेखायै आदामोना जों थांनो हायाब्लाबो जोंनि न'खरनि गार्जेन बायदि जा रेसपन्सिबिलिटि लानानै जोंनि फंबायनि जा गोथै सहखौ नायनानै बोगारनाय हाबाखौ मावफुंबाय। बे हाबाखौ मावफुंनायनि थाखाय आङो न'खरनि जानानै बै बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसननि गासै सोद्रोमा बा आदामोननिसिम प्रेसिडेन्ट आदामोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बा न'खरनि जानानै साबायखर बावहरनाय जाबाय। बेयावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। थांनाय जे समबारनि मोनाबिलि बेवहाय जोंनि राङापारा जे नाहरगुरि गामिनि स्वर्गीय ब्रह्म फंबाया 25 बोसोर बैसोनि। दा बिथाङा 2 बोसोर सिगाङावहाय कर्नाटकनि हासान जिल्लायावहाय हाबा मावहैदोंमोन एबा खामानि मावनो थाहैदोंमोन। दा खोनानाय मथेब्ला बिथाङा हारसिङैनो दंमोन, बिथांजों रावबो बर' बेबायदि गैफायामोन। दा बिथाङा थांनाय मोनाबिलि जि समबार बेवहाय बिथाङा रुंसारि जाबाय। अदेबानि बिथाङा गावनि जिउखौ फोजोबना लाबाय। बिथाङा सुइसाइड जाबाय एबा फासि नांबाय। दा बे खौरांखौ मोननानै जोङो गोथौयै दुखु मोननाय फोरमायबाय। दा बिथाङा मा जाहोननि थाखाय बेबायदि सुइसाइड जाखो दासिम बिनि थार गुमुरखौ मोनथ'नाय जायाखै। दा बिथांनि जि गोथै देहा बेखौ न'खरनिफ्राय बे लकडाउननि समाव जि थासारि बेवहाय न'खरनिफ्राय बिथांखौ लायनो थाखाय जोबोद जेंनायाव गोग्लैबाय। दा बिनिखायनो न'खरनि लुबैनाय बायदि जोङो राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसननि आफादगिरि मानगोनां कान्तेस्वर बसुमतारी आदा बिथांखौ जोङो खावलायहरबाय एबा बिथांजों जोङो कन्टेक्ट जाबाय। दा बिथाङा खावलायनाय बायदियै न'खरनि लुबैनाय बायदियै गावनिनो सोद्रोमाफोरखौ मैया बेलासेनि गेजेराव जे बेंगालरनिफ्राय 250 किल'मिटार गोजान बिथांनि जि थानाय जायगा बेवहाय थांनानै बिथांमोनहा बे स्वर्गीय ब्रह्मनि जि गोथै देहा बिथांमोनहा बोगारहैबाय एबा जोबथा बिदाय होबाय एबा बिथांनि गोथै देहाखौ बिथांमोनहा सावबाय। बे हाबाफारिखौ मावफुंबाय। दा बिनि थाखाय आङो राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो न'खरनि जानानै बिथांमोननि जि हाबा मावनाय न'खरनि जानानै एबा सासे बिथांमोना जि दायथ' लानानै हाबा मावफुंबाय। दा बिनि थाखाय आङो साबायखर बावहरो। दा बे बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसननि आफादगिरि कान्तेस्वर बसुमतारी आदाया बेखौनो फोरमायदों। दा बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों जे बेबायदिनो गोबां बर'फ्रा आलाय सिलाय जायो सम सम। दा बिथांमोननि जि एस'सियेसन बेवहाय थोजासे रां गैया होननानै बिथाङा दुखु फोरमायदों, जायनि थाखाय बिथाङा डेड बडिखौ एबा गोथै सहखौ न'सिम दैथायहरनो हायैखौ बिथाङा दुखु फोरमायदों। दा जियानो जाया मानो बिथाङा बेखौनो खावलायदों। दा बेबायदि जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां जायगायावनो बेबायदि खामानि मावहैयो, हारसिं हाला खायफाया थायो। दा बेबायदिनो गोबां सोरबा सोरजोंबा बुथारजायो। दा बिनि थाखाय रैखाथि गोनां जायगायाव थानानै खामानि मावनायखौ बिथाङा लुबैदों आरो गावसिनि जि बेंगालर वेलफेयार एस'सियेसन बिथांमोनजों मोनसे सोमोन्दोआव थानानै बयखौबो हाबा मावनो थाखाय बिथाङा आंनिसिम फोरमायहरदों। दा मैया जि स्वर्गीय ब्रह्मनि जि गोथै देहा बिथांखौ बोगारहैबाय एबा बिथांमोनहा सावहैबाय। आदा बिमल बसुमतारी आरो जोंसार मोसाहारि आदामोननिसिम बिथांनि गोथै सहखौ बेसेबांबा गोजानाव थांनानै गावसिनि बेसेन गोसा समखौ दोननानै बिथांमोना जि न'खरनि लुबैनाय बायदि मावफुंनानै होबाय। दा बिनि थाखाय आङो राङापारा दख'रा बर' फरायसा आफादना जानानै गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। जोबथारनायावहाय आङो राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे आसामनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनाय जि लाइमोन सेंग्रा सिख्ला एबा जायखिजाया सुबुङानो जाया मानो बिथांमोनखौ मोजां मोनसे रैखाथि गोनां जायगायाव थानानै गावनि जिउखौ दैदेननाय जि हाबा बेखौ मावफुंनो थाखाय आङो खावलायहरबाय। जा डेड बडिनि जि रिपर्ट पस्टमर्टेम रिपर्ट बिथांमोनहा मैया खालामबाय। दा बे रिपर्टखौ 10 साननि उनाव मोनगोन होननानै बिथांमोनहा फोरमायहरदों। दा बे 10 साननि उनावहाय पस्टमर्टेम रिपर्टआ मा फोरमायो जों बेखौ नेनानै थानांसिगोन। दा जेखियानो जाया मानो जोबथारनायावहाय आङो बेंगालर बर' वेलफेयार एस'सियेसननि आफादगिरि कान्तेस्वर बसुमतारी आदा आरो लोगोसे मैया जि स्वर्गीय ब्रह्मखौ जे बिथांमोना बिदाय हैबाय। दा
बिमल बसुमतारी आदा आरो जोंसार मोसाहारि आदामोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों।